मोनसे जोबोर साननो गोनां खौरां आसामनि धेमाजियाव बम ब्लास्ट खालामग्राफोरखौ दाय गैया होननानै बिजिरसालिया जोबथेसालिनिफ्राय उदां खालामबाय। नाथाय दिनैसिमबो बिटिआ ग्रेप्तार जाखांनानैबो जोंहा रन्जन दैमारि सारा दासिमबो उदां जायाखै। रन्जन दैमारि सारल' नङा, रन्जन दैमारि सारजों लोगोसे एक्स एनडिएफबिनि गोबां दैदेनगिरिफोर केडारफोर बिथांमोना दासिमबो उदां जायाखै। दा मा बुंबावनो, जायहा बम ब्लास्ट खालामदोंमोन दा बिसोरखौ बिजिरसालिया दाय गैया होननानै हगारबाय। नाथाय जोंनि बर'खाय दासिमबो हगारा नामा? आरो हगाराथ' हगाराखौ बादो, जोंनिया बिटिआ ग्रेप्तार जाखांबाय। सिगांनि समाव बिटिसि ग्रेप्तारजों जोंहा बिलटि आरो लोगोसे जोबथेसालियाव जोबजानाय बिलटि बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां जादोंमोन। गासैबो केसफोर हाइनास आरो नन हाइनास गासैबो केसफोरखौ उइथड्र खालामजोबदोंमोन आरो बिथांमोना बेजों खालामजानायजों लोगोसे साख्रि बाख्रि मोन्दों आरो माखासे खामानि मोन्दों, रां रुफा मोन्दों, गोबां मोन्दोंमोन। नाथाय आथिखालनि बिटिआ ग्रेप्तारजों जेबो मोनाखै एक्स एनडिएफबिफोरा। माखासेया मोन्दों, माखासेया मोनाखै। बेहायबो माने सेलायबायलाय। दा साननो गोनां बाथ्राया बिसोरदि बिटिआ ग्रेप्तारजों बिटिसि ग्रेप्तारजों जुदि उदां जानो हायोमोनब्ला बिटिआ ग्रेप्तारजों मानो दासिमबो उदां जायाखै? बिटिआ ग्रेप्तारनि सिगां बुंदोंमोन जोंहा बर' मानव गेदेरा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि बिथाङा उदां जाबाय होननानै आरो गासिबो एक्स एनडिएफबिनि केसखौ उइथड्र खालामनाय जाबाय होननानै बुंदोंमोन बा जासिगोन होनना बुंदोंमोन। नाथाय बोरो मा जाखो दा? बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि जोंहा प्रमद बर' बिथांनिसिम। आरो जोंहा प्रमद बर' बिथाङा मा बुंगोन बेनि सायाव आरो लोगोसे आथिखालनि सोरखारा मा बुंगोन बेनि सायाव बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो मिथिगोन। दा जियानो जादोला जोंहा रन्जन दैमारि सारा दासिमबो उदां जानो मोनासै। जायफोरा बम ब्लास्ट खालामबाय धेमाजियाव बिथांमोनखौ उदां खालामनानै होबाय। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बिसोरदि जोंहा गोलाव बोसोर जोबथेसालियाव दोनजानाय रन्जन दैमारि सारजों लोगोसे बिथांनि लोगोफोर, बिथांनि आंगो लोगोफोरा दासिमबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायाखै। बेखौ साननानै जों गोबां दुखु मोनदों। आरो जायफोरा बेहाय उदां जाबाय, जायफोरा धेमाजियाव बम ब्लास्ट खालामनायफोर बिथांमोना उदां जाबाय, बिथांमोननि थाखाय मोजां खौरां आरो बिसोरनि हारिनि थाखाय मोजां खौरां। नाथाय जोंनि हारिनि थाखाय दुखुनांथाव खौराङानो जोबा। जोंनि तामुलपुरखौ जिल्ला खालामनाय जादोंमोन, नाथाय माखासे जेंना जेंसिनि थाखाय बेखौ बोखारफिननाय जादोंमोन। नाथाय आरोबाव फिन दा जिल्ला महरै बा डिस्ट्रिक्ट महरै दाफिननाय जाबाय। दा बेखौ लानानै गोबां दैदेनगिरिफोरा गोजोननाय फोरमायदों आरो माखासेफोरा बमा गावदों, रंजादों, बाजादों आरो सिगांबोथ' बमा गावखादोंमोन, दाबो बमा गावदों। दा बिनिनो माखासे नुथायफोर दङ, बे नुथायखौ नायबानो जाबाय। আজি সঁচাকৈ গৌৰৱান্বিত অনুভৱ কৰিছোঁ, কাৰণ কিয় আমাৰ তামুলপুৰখন আকৌ এবাৰ জয়লাভ হিচাপে আমাক ঘোষণা কৰিছে। আমি ধন্যবাদ জনাইছোঁ আমাৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়ালৈ আৰু আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়ালৈ, কাৰণ আজি তামুলপুৰ আকৌ একবাৰ জাকত জিলিকা হৈ উঠিব বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ। কাৰণ কিছুদিন আগতে আমাৰ জিলা হৈছিলে, আকৌ জিলাৰ মাজতে আকৌ আমি কিছুমান খবৰ পাইছিলোঁ যে আমি জিলাটো ঘোষণা কৰা বাতিল কৰিছিলে। কিন্তু আজি আকৌ আমি গৌৰৱান্বিত অনুভৱ কৰিছোঁ যাতে আমাৰ আকৌ জিলা হোৱা বুলি আমি সঁচাকৈ গৌৰৱান্বিত অনুভৱ কৰিছোঁ। আৰু এই কথাক লৈ আমি সঁচাকৈ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আৰু হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক মই মোৰ তৰফৰ পৰা সঁচাকৈ তেওঁক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। जोबोद गोजोननाय मोनदों दिनै जे आसाम बिधानसभायाव फिन आरो जोंनि तामुलपुर जिल्लाखौ फोसावफिननायनि थाखाय। दा जोंहा तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय थागिबि हिसाबै जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा जोङो बिनिफ्राय मसलपुराव थांनानै खामानि मावनांगौमोन। दा जोंनि खाथियावनो, गामिनि खाथियावनो बा न' सेरावनो जों जोंनि बिभिन्न खामानिखौ जोङो नैबे जिल्लायावनो खामानि मावनो हासिगोन। बेनि थाखायनो जोङो तामुलपुर हालामनि सुबुं जानानै थागिबि जानानै जोङो मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ साबायखर बावदों आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर'खौ बरायदों, बिथांखौ मान बावदों। नाथाय बिथांमोना बेबायदिनो जोंनि तामुलपुर हालामनि जौगानाय खामानिखौ मावबाय थालांनो हायो। बेनि थाखाय आं तामुलपुरनि रायजो राजा हिसाबै जोङो थारैनो गोजोननाय मोनदों। थांनाय साननैसो सिगाङाव डिलिमिटेसननि थाखाय जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ दोनथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै आसामनि केबिनेटआव डिसिसन लानानै तामुलपुरखौ फिन आरो डिस्ट्रिक्ट हिसाबै घोषणा खालामफिननाय जादों। बिनि थाखाय जोङो रोजा रोजा गोजोननाय मोनदों आरो आसामनि मानगोनां मन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सार बिथांमोनखौबो रोजा रोजा साबायखर बावदों। आरो जोंनि गासैबो तामुलपुर रायजोनि हिसाबै जोङो गोजोननायखौ